थेवबो खानाय गुफुर गोसोम जानाय होननानै आं माबायाव इउटुबाव रिभिउ नायदोंमोन आरो ओमफ्राय बेयाव बिदि होननानै बुंनायखाय आं सानबाय मा लाना नायनि जायोना जाया जुदि जायो आंबो नोंथांमोनजों शेयार खालामो अके दा माने जेबो रिजाल्ट मोनाखै मोननायालाय ओमफ्राय उनावसो मोनगोन नामाथाय मिथिया 6 मास लागायनो होदो ओमफ्रायो 6 मायाव सप्तासेयाव खेबनै खेबथाम लागायनो होदो सप्तासेयाव खेबनै खेबथामबा बेखौ आं लाबोनाया सप्तासे जायाखै जोबहांबायानो बथलथाम बथलब्रैसो थांगोन आरो साफ खालामबाय ओमफ्राय दै गरदसो लोंसै जि गांसो सुनो दोङो सुनो हैना होयाखैबो मिथिया आरो इयाव एक्चुअली आङो मेस'निफ्राय मा अर्डार खालामदोंमोन नायलाय थाखनि ओमफ्राय नैबे फ्राय खालामनो आरो बेयाव जाहैबाय नैबे कढ़ाई हिंदी में क्या बोलते पता नहीं लेकिन हम लोग तो कढ़ाई बोलते हैं बाबा हम लोग की भाषा में ये है स्पून रोटी के लिए तवा है माय फेवरेट तवा टोटल कितना गया है 100-130 टोटल 600-130 चीज नहीं सामान में सॉरी मिस्टेक और गैस उसको उतना रखा है मैंने कैमरे गदर नहीं है किंतु खसे सांगरे गदर नहीं है दुगैनायाबोथ' मालायनि न'आव थांनासो दुगैनांदों गामियाव थानाय बायदि ना उसको कहाँ सुखाऊंगी मैं इधर सुखाऊंगी पानी डाल के दूंगी daya mucin enggak bathroom jaga sab खालामदों sama aku mucin
Pwede sa kanila eh. ചേട്ടാ അവിടെ വെള്ളം കാറ്റിനാണ് അവിടെ വഴി വേസ്റ്റ് അല്ലേ വേസ്റ്റ് വെള്ളമല്ലേ വേസ്റ്റ് ഇല്ല ചേട്ടാ കുറച്ച് വെള്ളം കളയണം എങ്ങോട്ട് കേബ് വാഷിംഗ് കമ്പനി കേബ് വാഷിംഗ് വേണം അല്ലേ പാട്ടില്ല ഇത് ഒന്നും ആയിട്ടില്ല അകത്തുനിന്ന് പോയിട്ടാണോ അകത്തുനിന്ന് കുഴപ്പമില്ല